100 रांजों लादो गांसे लटारि आरो खाफालाव थायोब्ला जागोन बेसेन गोसा गं 15 गारिफोरनि गेजेराव बबेबा गंसे गारिनि बिगोमा। नोंथाङा 100 रांजों टाटा अल्ट्रा बास, महिंद्रा स्कर्पिय', महिंद्रा थार बायदि बेसेन गोसा गारिफोरनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादोंब्ला 70863-00199 जानबुं नाम्बाराव थाबैनो फन हरना लादो गांसे लटारि। बेनि उनावनो खाफालाव थायोब्ला नोंथाङा जानो हागोन टाटा अल्ट्रा बास, महिंद्रा स्कर्पिय', महिंद्रा थार बायदि बेसेन गोसा गंसे गं 15 गारिफोरनि गेजेराव बबेबा गंसे गारिनि बिगोमा। औ नंगौ, खाग्राबारि माइनाव जुबक संघनि बानजायनायाव सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोनि मुङै बे लटारि खेलाखौ फैगौ मे दाननि 12 खालाराव खुंफुंनाय जागोन। बेनि थाखायनो गोबाव खालामालासे 7086391939395408-423 जानबुं नम्बराव थाबैनो फन हरनानै अनलाइननि गेजेरजों लादो बे लटारिखौ आरो नोंनि खाफालाव लिरनायखौ नायनायदो।